बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो कयेकटा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं नोंथाङा होनदोंमोन बिटिसिआव जोंहा 1100टा पस्ट दं गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होदों बि फेरेंगा बिथांनि सायाव जे एलिगेसन लाबोदों बिथांखौ जे गाज्रि गाज्रि सोंखारिदों इभेन बिथाङा दावराव देख्रेब नार्जारिनि नामखौ दावराय देख्रेब होनबाय थायो बिथाङा सासे बर' जानानै दिनैसिमबो दावराव देख्रेब नार्जारिया सोर सिनाया नामा आं अब्ला बुंगोन बिथाङा सासे बर'आनो नङा हाफ बर' हाफ हारसा बियो खारन दावराव देख्रेब नार्जारिया दिनैनिल' मानसि नङा बिथाङा गोदो बर'लेण्ड बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन बाहायबो सेन्ट्रेल एबसुनि ट्रेजारारमोन आरो बिनि उनावबो बिथाङा जातिनि सिबिनायाव गोबां रल लाबोदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा समिति दानानै बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव नन ट्राइबेलफ्रा इलिगेलि एनक्रोच खालामनानै दं दिनै 3 लाख बिगा हा बे हाखौ माने इभिक्सन खालामनांगौ इलिगेल एनक्रोचार्सफोरखौ होननानै बिथाङा जुजिबोगासिनो दं दिनै हिरा सरनिया नब सरनिया बा हिरा सरनिया इलिगेल सार्टिफिकेट लानानै खननै एमपि जालांबाय बेखौबो बिथाङा चेलेन्ज खालामनानै हाइकर्ट गेलेबोदों रन्जित बसुमतारी आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा दिनै गादियाव दं होननानै इएमआव दं होननानै बेबायदि गोग्गा मारिनानै बारा खोथा दाबुंबाय दाथा समा एखे थाया आंथ' बुंगोन नोंस्रा गोग्गा मारिनानै खोथा बुंनायनि नोंल' नङा प्रमद बर'आनो बुं दिपेन बर'आनो बुं सोरबा गबिन्द बसुमतारीयानो होन सोरबा राकेश ब्रह्मआनो होन नोंस्रा जातिनि सायाव बिखा फोरदाननानै खोथा बुंनायनि नोंस्रा दिनै अधिकार गैया मानो अधिकार गैया आं बुंगोन नोंसोर मा लाबोदों बर'नि थाखाय what power and function you have brought what government you have brought for the Boro community मा लाबोदों नोंसोरलाय नैबे बिटिसि एकर्ड 2003 नि हाग्रामा महिलारि बिएलटिजों स्टेट गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लाबोनाय बे एकर्ड बेवहाय जोंहा रायजोनि बदलै रायजो मोनाखैब्लाबो अलमस्ट मिनि स्टेट रेंकआव जों मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन आरो बे 40टा डिपार्टमेन्टनि एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ फाइनान्सियेल पावारखौ मोनदोंमोन नोंथांमोनहा नैबे नोंसिनि बे बिटिआर एकर्डजों मा लाबोदों दिस बिटिआर एकर्ड मिनिंलेस आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो दिनै जोंनि बर' मानसिया कनसियास नङा अनेकानो स्टाडि खालामाखै बे हिसाबैसो बे बिटिआर एकर्डखौ दिनैसिमबो दोनदों आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो आङो अलरेडि अनेक सिनियर सिटिजेनजोंबो रायज्लायबाय नाथाय बिथांमोना साहस होआ नंखायनो आं सावाखै दाबो आङो सावो मानो बे एकर्ड बिटिआर एकर्डनि दारै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि दारै बर'आ जे खहा जाबाय बर'आ जे मोनखानाय पावार एन्ड फांसन दंस जाबाय बर'नि हा हुनि रैखाथि दिनै गैलिया थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनाय पावार गैला फारसेनिफ्राय दा गुबुन हारिनिसो जय जयगार बर'आसो दा गोजोनदों जायनि फलाव बिसोरो बे बिटिआर पिस एकर्डखौ आपत्ति खालामाखै मानोना बे बिटिआर एकर्डनि क्लजआव बर' हारिनि जेबो रैखा खबस गैया बरन्स खास हानि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो हरदों वाटार बडिसनि पावारखौ आसामनो हरदों बर'नि जेनाखि लेजिस्लेटिभ पावार थानाय आयेन दानाय आरो बेखौ सालायनो नायनो थाखाय गभर्नमेन्ट अफिसार जेनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौबो नोंसोरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामदों बेबादिनो दारै बिटिसिखौ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय नोंसोरो असमियानि षड़यन्त्रआव हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपिनि आरएसएसनि षड़यन्त्रआव नोंसोर ओरैबायदि मूर्खामि एग्रिमेन्ट खालामबाय जे एग्रिमेन्टनि दारै दा जोंनि बर'आ माने जोबस्रांबाय बिटिसिआव जोंहा 1100टा पस्ट दं गय खान्दिसेबो जायालासिनो जोङो दानथामनि गेजेराव साख्रि होदों बाहागो रन्जित नोंसोरनि सेलेक्सन बर्डआ बोरो दिनैसिमबो मोनसे सेलेक्सन खालामनायनि बर्ड दानो हादोंना एपइन्टमेन्ट होनो हादोंना बहा थांखो डक्टर मामोन बेयो स्वर्गियारि नीलत स्वर्गियारि बेना 1600टा पस्ट दंमोन बिना फैसा साख्रि होनो खोथा बुंदोंमोन बहा थांगोन दिनैसिम होनो हादोंना लाजियाखैसो नोंसोरो सानसे थगायनो
दा नंखायनो दिनै रायजो राजाया बुजिगासिनो दं नोंसोरो फुराफुरि बिटिआर एकर्ड खालामनानै खौटि खौटि हाजार खौटि घुस जानानै बिटिआर एकर्ड नों खालामदों बर' जाथिखौ थगायदों एनडिएफबि खौ थगायदों गासिखौबो थगायजोबथारबाय नोंसोर